गोजौनि आयदाखौ नोजोर होनानै आंखौ बिथोन होनाय जायोदि दिनै 27 नभेम्बर 2016 मायथाइयाव बिटिसि सरकारा आसामाव थानाय आदिबासि आरो कुच राजबंसि हारिनो एससि मोनथाय होनायनि जि मोनसे थिरांथा बेयो बिटिसि सरकारनिफ्राय रोखा। एबसुआ थेर बेथेर जाथों आरो जोबस्रांलांथों सिलिंखार जालांथों अब्लाबो बिथांमोनहा इउपिपिएलखौ सापर्ट होनानै जोबस्रांलांगोन। प्रमद बर'खौ सरकाराव लाबोनो थाखाय माने सिलिंखार जालांगोन थेर बेथेर जालांगोन अब्लाबो बिथांमोनहा प्रमद बर'खौ सरकाराव लाबोनो थाखाय माने बिथांमोनहा जोबजासे दावहा नांगोन होननाय मोनसे जेनाखि परिबेसखौ जों दिनै लोगो मोनबोबाय थादों। रायजो राजा नोंथांमोन दुखु मोननानै लाब गैया बिथांमोनहा। दा दिनै बिथांमोनहा थांनाय 2016 मायथाइयाव मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय मोनसे एनअसि हरदोंमोन। दा बेखौ लानानै दिनै बिथांमोनहा गोबां माने डिस्ट्रिक्टफोराव जायगाफोराव थांनानै बिथांमोनहा गोबां केम्पिं खालामबाय थानायखौ जों ससियेल मिडियायाव दिनै नुबोबाय थादों। दा दिनै बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे गाज्रि परिबेस माने मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथांखौ सारा जोंनि बिटिसिनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनहा गाज्रि मोनथों होननानै दिनै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिराद गाज्रि माने बिबुंथि होनायफोरखौ जों दिनै नुबोबाय थादों। थारैनो लासिंसिं रायजो राजा नोंथांमोन 2016 मायथाइनि एनअसिखौ लानानै बिथांमोनहा गोबां राजनिति खालामबोबाय थानायखौ जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा रोखा नुगासिनो दं। बिथांमोना गोबां जायगाफोराव हाबनानै हाग्रामा महिलारी सार बिथांनि सरकारा मा रोखोम गोग्लैगोन बे रोखोम पलिसि लानानैसो दिनै बिथांमोना खामानि मावबाय थादों। दा बिथांमोननि जेनाखि खामानि बेफोरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि होनोब्ला जोङो दिनै मुगैनो गोनां जायो आरो बिराद लाजिथाव होननानै जों दिनै साननो गोनां जायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बिथांमोना जेनाखि भेलिडिटि गैयै जेनाखि 2016 मायथाइनि एनअसिखौ लानानै दिनै रायजो राजाफोरखौ मिसलेड खालामगासिनो थायो बिथांमोना। दा बिथांमोना ओरैबायदि फोरमायनाय जादों माने साख्रि बाख्रि मोननो थाखाय माबा मोनसे सिमा नाङा थारमाने भेलिडिटि नाङा होननाय जादों बिथांमोननि जेनाखि बाथ्राफ्रा। आरो माने सोरबा बेक्तिया माने 100 बोसोरबाबो 80 बोसोरबाबो 90 बोसोरबाबो साख्रि मोनो होननाय जादों रायजो राजा नोंथांमोन। बेनो जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि नेताफोर आरो दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि नेताफोरनि माने गोग्गो पलिसि आरो रायजो राजा नोंथांमोन। बेफोरबायदि दा बिथांमोनखौ गोबां बाथ्रा बुंब्ला बिथांमोना दुखु मोनो। खिन्थु जोङो दिनै मानो बुंनो गोनां जायो दिनै बिथांमोना बेखौबो सिन्था खालामनांगोन। रायजो राजाफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो नेवसिखो बेखौबो दिनै सिन्था खालामनांगोन। दा साननो गोनां बाथ्राया बेसो आरो दिनैनि जेनाखि थासारिफोरखौ जोङो नुनो मोनदों। दिनै एबसुफ्रा दिनै जोबस्रांलांजोबब्लाबो माने बिथांमोना इउपिपिएलनि जानानैनो माने खामानि मावलांगोन आरो थैनांगौबाबो इउपिपिएलनि जानानै खामानि मावनानै थैलांगोन आरो प्रमद बर' बिथांनि जानानैनो जेनेबा आफादफ्रा जोबस्रांलांगोन अब्लाबो बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ माने मदद होनायाव माब्लाबाबो एक इंसिबो फावसयाखै रायजो राजा नोंथांमोन। बे हले क्लियार बाथ्रा। दिनै रायजो राजाफ्रा नुदों दिनै प्रमद बर'नि दैदेननाय 5 बोसोर सरकार सालायनायखौ नुदों। बिथांमोनहा मा रोखोम सरकार सालायदों आरो 17 बोसोराव मानाव गेदेर महिलारी सार बिथाङा मा रोखोम सरकार सालायदों आरो जोंनि साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजाफोरखौ माबायदि गावनि असे फिसा बायदि नायबोदों आरो बेसेबां माने उन्नति आरो डेभेलपमेन्टनि खामानिखौ लाबोदों गोबां बिथिंजोंनो जौगानाय लाबोदों। दा दिनै बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा हाजासे मदद होदों। नाथाय दिनै बै आफादखौनो सिफायनो थाखाय जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफादा दिनै खोख्लैसोनो नागिरनायनि जेनाखि खामानि मावबाय थानाय बिसोर माने बिराद दुखुनांथाव लाजिथाव होननानै जोङो साननांगोन। आरो
दा आं क्लियार हिसाबै बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाव दिपेन बर' बिथाङा थागोन बे परिस्थितिया फैबाय थागोन जेब्लासिम बे एबसुआव खोरोमदाव बसुमतारी बिथाङा थाबाय थागोन माने बे रायजो राजाफोरनि गेजेराव आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव गन्दगल दाङाबाजि परिबेसा थाबाय थागोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोन बायदिया थायोब्ला माने बे एबसुनि जेनेबा मावनाया माब्लाबाबो सोलायनाय नङा रायजो राजाफोर फाइनालि बिथांमोना माने ओरैबायदि जोबस्रांलांगोन माने मोनसे समाव बर' हारिया ओरैबायदि मोनसे आफाद दंमोन एबसु बै आफादा सोरनिबा गाज्रि माने राजनिति फान्दायनायनि थाखाय सिलिंखार जागोन होननानै मोनसे समाव हिस्ट्रियावसो लिरनानै थाजागोन बायदिखौ जों दिनै नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै रायजो राजाफ्रा मानो मदद गैला दुलाराय बर' फरायसा आफादजों दा गोबां बाथ्रा बुंबोबाय दा दिनै सरखार फैनायनि लोगो लोगो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF सरखार दिनै दान मोनथाम जालांबाय दान मोनथाम जालांनायावनो दिनै बिथाङा रायजो राजाफोरनो मा होआखै दिनै अरुणोदया होबाय आरो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा रानबाय आरो इउथ्सफोरनि थाखाय जेनाखि 100 कौटि दा बेखौबो रानबाय आरो IBS हिसाबै जाय मावथिफ्रा 10,000 मोननांगौ बेखौबो रानबाय किन्तु दासिमबो माने मोनथ'नाय जायाखै अलरेडि बेफोर खामानिफ्रा जाजोब्बाय आरो कयेक दिननि गेजेरावनो मोननो थांगासिनो दं होननानै जों खुला-खुलि बुंनो हायो बिदिबा रायजो राजा नोंथांमोन सिन्था खालामदो बे प्रमद बन्धु बिथांनि सरकारा बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनो मा होखो रायजो राजाफोरनि थाखाय मा उन्नति खामानि मावखो बिथांमोना जुरि जेननायनिफ्राय लानानै रायजो राजाफोरखौ दिनै मिसलेट खालामबोबाय थादों थगायबोबाय थादों अरुणोदयानि मुङाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव आरो गोबां माने आसनिनि मुङाव बिथांमोना थगायै सरकारासो माने थेर बेथेर जालांदों अब्लाबो बिथांमोना रायजो राजानो मोनसेबो बुस्थु होनो हायाखै आरो दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै सोलायनायखौ लुबैफिननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF दोलोखौ दिनै सरकाराव लाबोफिनदों बोरैबा सानोब्ला माने बहुद दुखु मोनो आरो रायजो राजा नोंथांमोन दा जुरि जेननायाव जोंनि BTC हालामा माबायदिमोन साफ्रोमबो इन्टेलेक्चुवेल बिथांमोना बुजिगौ रायजो राजा बिथांमोना बुजिगौ दिनै जुरि जेननायनिफ्रायनो लानानै जोंनि सारा BTCआ ग्रोम जादों थाखायै फैसायै गारि घरा बिल्डिं एभ्रिथिं आरो फरायनायनिफ्राय लानानै गासिबो बिथिंनिफ्राय गोबां ग्रोम डेभेलप जादों अब्लाबो माने दिनैसिम प्रमद बर' दैदेननाय जेनाखि UPPL आरो दिपेन बर' दैदेननाय जेनाखि एबसु दिनै बैफोर नेताफोरनि खुगानिफ्राय मालाब्ला हाग्रामा महिलारी सार बिथाङा जाथिनि थाखाय अनेक खामानि मावदों आरो BTCखौ गोबां डेभेलप बानायदों बेफोरबायदि माब्लाबा एबसु आरो UPPLनि खुगानिफ्राय एबा नेताफोरनिफ्राय खोनादोंना रायजो राजा नोंथांमोन खोनायाखै दिनै जुरि जेननायनिफ्रायनो लानानै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय डेभेलप जाबोदों अब्लाबो दिनै 17 बोसोराव हाग्रामा महिलारी बिथाङा जेबो मावनो हायाखैनो रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि नेताफोरखौ जोङो दिनै माबायदि नेता होनगोन जोङो बेफोरबायदि नेताखौ दिनै हारिनि फारसे साननो गोरों हारिनि सेन्टिमेन्ट गोनां लिडार होनगोन ना मा होनगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै हाग्रामा महिलारी सार बिथाङा 17 बोसोराव जेबायदि मावबोदों प्रमद बन्धु बिथांनि सरकार आरो दिपेन बर' दैदेननाय एबसुनि सरकारा फैब्लाबो 500 बोसोर बिथांमोना सरकार सालायब्लाबो जिन्दिगियावबो बे 17 बोसोराव जेसेबां हाग्रामा महिलारी सार बिथाङा खामानि मावबोदों माब्लाबाबो माने बेफोरबायदि मावनो हानाय नङा सोरबा दिपेन बर'आनो हक सोरबा प्रमद बन्धु बिथाङानो हक जिहेतु जोङो मा रोखोम कम्पेयार खालामनो हायो मा रोखोम रुजुनो हायो रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायबोदों 5 बोसोर सरकार सालायदोंना सालायाखै सालायदों 5 बोसोर सरकार सालायनायाव जों मा नुनो मोनखो जोङो रायजो राजानि आरो BTCनि भबिसतखौ जों मा नुनो मोनामोन दा बेखौ साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन सोरबा एबसुनि गोदै रावाव गोजावबाय थाबानो सोरबा हारि बेफारि ST बेफारि होनबाय थाबानो जानाय नङा नायनांगोन फिउचारखौ नायनांगोन इयुनखौ नायनांगोन इयुना बबे लामाजों दैथिंलांदों बेखौ सिन्था खालामनांगोन दिनै बिथांमोना माब्लाबा बुंदों नामा हाग्रामा महिलारी सार बिथाङा बैयाव मोनसे मेडिकेल कलेज बानायदों मालाबा बुंदों नामा जिहेतु बिथांमोना दिनै नुखा हसिखा
दिनै गावसोरनि जे जायगायाव थानानै सरखार सालायबोबाय अब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखैनो रायजोफोर 17 बोसोराव बे जाहैबाय एबसु आरो इउपिपिएल नेताफोरनि बिबुंथि रायजो नोंथांमोन दा लाजिना लाजिया बिथांमोना बेनो आरो ओरैबायदि साननो गोनां रायजो सेन्टिमेन्ट गोनां आइ आफा बिथांमोनाबो दिनै बुजिगोन आरो दिनै बिथांमोना 5 बोसोर सरखार सालायनायाव मा खालामदों बिटिसिखौ लथं फथं लेथेर फेथेर थेर बेथेर खालामदों सोरबा बिजेपिनो फानहरजोबदों 16टा डिपार्टमेन्ट मोनसेबो पावार गैला गासिबो थाखा फैसा फैनाय मानि सेनानै लाजादों मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै आरो जे खामानिफोरखौ लाबोदों बे खामानिफोरखौ ओरै मा होनो बै मामाजों हमथाना दोनजादों बिनि थाखायनो दिनै बिथांमोना ओरैबायदि बिपदाव गोग्लैदों माने बे बिपदा बिथांमोननि थाखाय माने बुंनो हायै बायदि मोनसे माने गाज्रि समजों माने सौग्रावनाय बिपद होनांगोन रायजो नोंथांमोन दा बेफोरबायदि आरो दिनै दुखु मोननानै लाब गैया दिनै जन्मदाता हाग्रामा महिलारि सार बिथांखौनो दिनै बेफोरबायदि बुंबाय थायोब्ला बे पार्टिया माब्लाबाबो थाया रायजोफोर दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा मावदों बुजिखादों दा दिनैनि दिनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा मावदों रायजोफोरनि गोसोआव दङ दा बेखौ लानानैबो मावाखै होनना रायजोफोरखौ थगायबाय थायोब्ला बे जाहैबाय इउपिपिएल आरो एबसु जोबस्रांनायनि जेनाखि रोखा सावगारि बे सावगारिया थारैनो रायजोफ्रा नुबाय आरो लासैनो बिसोर जोबस्रांलांसिगोन होननानै मोनसे माने समखौसो बिथांमोनहा लाबोबाय थादों रायजो नोंथांमोन दा गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर दिनै बेखिनियावनो थेंक इउ